खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ रायजोआव फिन फालिफिननो हासिगोन। रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि सोमोन्दै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय। नंगौ, बैसागु खुंफुं आफादा फैगौ 15 मेनि सिगां रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ फिन खुंफिननो हासिगोन। थांनाय माखासे सान सिगां भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि थाखाय रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंनायखौ रायजो सरकारा बन्द खालामदोंमोन। नाथाय दा रायजो सरकारा रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंनो बन्द खालामनायखौ बोखांनानै लाफिनबाय आरो 15 मेनि सिगां बे सानथामनि गेजेरावनो रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंनो थाखाय बिथोन होबाय। रंजालि बैसागु फोरबोआ आसामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे एंगारहायै गाहाय फोरबो। बेनिखायनो सोरबाफोर बैसागु बिदाय फोरबो खुंनो गोसो गुदुंब्ला फैगौ 15 मे खालारसिमनि गेजेराव बैसागु फोरबोखौ खुंनो हासिगोन। मोनफ्रोम खुंफुं आफादा सानथामनि गेजेरावनो एबा फैगौ 15 मेनि सिगां रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंनायखौ फोजोबनांगौ।